ओमफ्राय आंसो मोदोम गिदिर जालांबाय खिन्थु बे बेनो गोलाव दांलै थांगासिनो दिनै अनिका हरो Dado driver Writing ang bulan wakilnya apa? Kemsi नुखादों ना? थांगासिनो जोङो दिनैबो बाङालिगाव फांसन दङ फुकन मोनफैगोन आदा फुकन गायक ओमफ्राय गेमस्रिबो दं ओमफ्राय देंखोरानि होनदों नामा ओमफ्राय इसोर मोसागोन आं इसोरजों थांफादों बाबा मोनदों मामा मोनदों नोंथिं मोनदां थांगासिनो जोङो प्रिया मा मोसागोन दालाय पिस्तुलजोंनो गावख्रुयगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुयजोबगोन प्रिया मोनायखौ मोसागोन दिनै ससमाबो गानबावगोन गेमस्रि आब' गेमस्रि फैगोन आब' गेमस्रि लायबावो ओमफ्राय फुकन दङ फुकन आदा फुकन ओमफ्राय देंखोरानि देंखोरानि नायलांबाय था नोंथांमोना भिडिअखौ एसे एसे देखायबावनोसै ससमा गानगोन ओमफ्राय नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय नै इथिंबो एक्ट्रेसफोरा ओइ एक्ट्रेसफोरा मोसागोन इसोरो इथिंबो सासे दे गानखौ खनसे रोजाबबावलाय पिस्तुलजोंनो गावख्रुयगोन बिखायाव AK-47 जोंनो न'खौ गावख्रुयजोबगोन इखौ मोसागोन दिनै सुनिबार बाजारमोन नालाय बाजार जायो जोंनियाव दिनै भिर जायो अमा बाजारमोन बिथिं खोमसिसि जाजोबो बारि हाय दे मा होनो मोसाखांबाय इसोरो नुवासै जों मोसानायखौ नोंथांमोना मिथिना शक जागोन जोङो एक्चुअली मोनसे टाइमावहाय क्लासमेटमोन जोंहा बिराद मोजां लोगोबोमोन HSआवहाय ओमफ्राय बिनि उनावहाय आं आलदायाव थांबाय बे आलदायाव फरायबाय स' बेफोरबायदिनो आलदा जालांबाय बाट स्टिल दिनैहाय गोबावजों लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय आंसो मोदोम गिदिर जालांबाय खिन्थु बे बेनो आं HSआव माबायदि नुदोंमोन उन्दै बेबायदिनो दङ आरोना दं मालाय आं बुरिलायलांसिगोन बे बुरिनाय नंला बे दङ मोजां बेबायदि थानांगौ ओमफ्राय मालाय जब मावो ओरैनो थासारि मोजां मोनबाय लोगो मोननानै मोसानायफोराथ' बिराद मोजां मोसागासिनो गेमस्रिनि पारफरमेन्सआ एकदम बिराद बरिया जागासिनो मोजां मोसाथारदों ओमफ्राय दायो जोङो आदा फुकननि रोजाबनायखौहाय खोनासंनो नेगासिनो आरो फैखाबाय ओमफ्राय रोजाबसिगोन दसे उनावनो Hadiah Danuk Bino Gino Puja Jabo ini golongan juga ini aku pun mau deh ready
Bukan kita main lucu mengatakan nama Pakoni ini ulang di para dengan nama Ada kata kasih Bukan kita main lucu mengatakan nama Pakoni ini ulang di para dengan nama nama Light tuh jolai dia, light tuh. Oh, tele mati men kerja angkat kubodo deh, joy ne kasih budi. Oh, koi kasih deh, koi kasih deh. Kunci angkat kubodo tuh kasih joy deh. Konsep kon monang sih kerana ngufai ya adibasi nanggung ini ada gemrai betul deh. Aku adibasi si panai kaya man sih kerana mau aku ngerti. Oke. Ada adibasi dari sini nanggung rai betul deh keseng kerana. Jangan, ibar khusi jangan tau. Ini naik. Itu adibasi boleh. Ayo
Amen